खुलुमबाय। दिनै 2 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि सुबुंफोरा राङारि आयदाफोराव बिथांखि लानो हागोन आरो मुलाम्फानि जाथावना दं। दिनै न'आव आरो मावख'आव मोनसे गोरोबलायनाय नोजोरजों मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गोमो। वृष राशि सुबुंफोरा दिनै रां आरजिनो हागोन, गुबैयै बिसोरो आइजोफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। साख्रि आरो फालांगियाव मोजां थासारि थागोन। गावसोरनि बिबुंथि आरो आखुजों सांग्रां जानांगौ। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा कमला गाब। मिथुन राशि जाफुंसारै गावसोरनि राङारि सानथांखिफोरखौ आबुं खालामगोन। सोरखारि हाबायाव जाफुंसारनाय मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गलाफि। कर्कट राशि सुबुंफोरा दिनै राङारि मुलाम्फाखौ मोनदांगोन आरो बिसोरो गुबुन हादोराव दावबायनो थाखाय मोजां खाबु मोनगोन। नोंथांनि सोदोब आरो आखुखौ सामलायनायाव लाखि मानोना गोरोन्थि बुजिलायनाया नोंथांखौ खहा खालामनो हागौ। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा गोथां। सिंह राशि नोंथांनि मेलेमारि रोंगौथिया फालांगिनि बिथिङाव नुजागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिजों गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ गोहोम खोख्लैनो हागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा बेसर गाब। कन्या राशि बे बाथ्राखौ सांग्रां जा जाहाथे थागिबिनि रायजोआरि सोंखारिनाया जाया। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। दिनै दान्थे बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नखरारि बेले-बेजेनि खाबुफोर सोमजिगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गुफुर। तुला राशि गोनांथार थिरांथाफोर लानो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। सोरजिलु आरो आरिमुनि गोहोआ बांगोन। नखरारि सुखु-दुखु मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गलाफि। वृश्चिक राशि फोथायथि आरो गोसोजों खामानियाव जाफुंसार जानो हागोन। दिनै सम्पथिजों सोमोन्दो गोनां गारिफोर बायदिफोरखौ सामलायनाय समाव सांग्रां जा। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोथां। धनु राशि थागिबिया रायजोआरि जिउआव मान आरो सनमान मोनगोन। बादायगिरिफोरजों नांलाय-खमलाय जायाब्ला मुलाम्फा गोनां। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा कमला गाब। मकर राशि बेयो नोंथांजों थाफानाय नङा जाय नोंथांखौ जोबोद दुखु मोनहोगोन। मावख'आव नोंथांनि साना मोजां जागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। कुम्भ राशि मुंदांखा गोग्गानाय आरो खुसि मोननो हागोन। थागिबिया दिनै नखरजों रंजानायाव सम हगारगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। मीन राशि रांखान्थियारि आयदा आरो लेनदेननि सायाव सांग्रां थानो बोसोन होनाय जायो। दिनै नोंथाङा खामानिनि सायाव नोंथांनि फोथायथिखौ बांनाय नुनो मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गोथां। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।